저들아, 맨날 खुगाखौ मुथुनानै लाबाय जि मोनामदों हाइजें माथोन 차례. आं खुगाखौ बिराद मोजां सुनोसै दै बिनि उनाव नोंखौ सब खुदुमनोसै बेहाय माबार खुगाखौ सुनानै लादो नङाबा आंजों न'आव थांजागोन बे थफिराम ओइ जंलारि थांलाय दै लायलाय बिराद इमारजेन्सि खुगा सुनो आं मा जादों खुगाया माने आंनि खुगाया हाइजें जाना लानानै बिराद मोनामदों जायनि थाखाय आं बादालिखौ खुदुमनो हायाखै खुगाफोरखौ मोजां सुनानै लाबानो जायो बेनोथ'लै खुगाखौ मोजां सुनोनो बावनानै थाबायना आं थांलाय दै गिलाससे मोजां लानानै फै र' लायनि आं खुदुमनो मोनमारसिगोन बादालि खुदुमनो मोनमारसिगोन नै बालाबो खुदुमजायां बयनोबो गोसा खोन्थानाय मानसिजों खुदुमजायां दरखारबो गैया मा होनलायखो आंलाय ओइ बादालिलै मादै नोंनि आथिङा साबायखोमा आं अन्थाइ लायनि दे नों दहायनिफ्रायनो गसंबाय दंथारो आं अन्थाइखौनो लायनानै फैनि ओइ र' बुं मादै नोङो जोंहानि फावगालिजों दासिमबो रायलायबाय थायोना तारमाने रायलायबाय थामारो नों जोंहानि फावगालिखौ मोजां मोनो जुदि रागा जोंनानै सोंदों अब्ला आं फावगालिखौ मोजां मोना जुदि मोजाङै सोंदों अब्ला आं फावगालिखौ मोजां मोनो मा खोथाफोराबा सैथो बाथ्रा बुंलाय नों आंनि फिसाजो फावगालिखौ गोसो थोयो ना थोआ मादैया रागा जोंनानै सोंदोंबा आं खोन्थायालै सैथोखौ खोन्थागोन ना नों एमाव राजा नों आंनि फिसाजो फावगालिखौ गोसो थोयो ना थोआ बाथ्राया दङ प्यार किया तो डरना क्या ना बिनिखायनो आङो गिला दिनै बिखाखौ फोरदानानै बुंनोसै आं नोंनि फिसाजोखौ गोसो थोयो मादै मा साजा होयो होबानो जाबाय आं खर' गंलायनानै नोंनि साजाखौ आजावगोन ना दे साजा आजावलायनाङा नों जोंहानि न'आव गाबोन फै थांगोन मादै थांगोन बेसेबां टाइमाव थांनांगौ बिनि 1 मिनिट सिगां मोनहैगोन आं आंनि बिमा बिफानि न'आव औ आंनि बिमा बिफानि न'आव फैनो हागोन नोङो गाबोन नोंजों खोथा दङ आंहा लायला जामाला एमाव बेथा बबेनिफ्राय खावला सिबलालै मादै हापाङा नोंखौ लोगो हमनो होननायखाय आं लानानै फैदों आच्छा बारु थाइबानि लारु हापां खुगा जिबलां नों आंनि बिखुं खुरनो होननाया खुरफैदो दे खुरफैदो मानो इसिबां लासिंसिं आखल दिन्थिबा नोंलाय थिग माला देरगोनलै नों आफा मानो देरलाबायनांगौ जाखो देरबा बांसिनसो टेनसन जायो बेनिखायनो आं सेंग्रा गोरलैयैनो थाबाय थानो लुगैयो नाथाय मा खालामनो नोंसोरबो देरहोलांबायना बेनिखायनो टेनसनसो जादों आं जों देराबालाय बोरैथो एखेनो थाबाय थानो ब्रा फुथलाफोर बायदि जियानो जादोला हाफां आंनि बिखुंखौ खुरोनो बिखुं खुरलायनोसो लिंहरलायदों जोंहा ओइ आफा नांलायनाङा आं लाजिलै नोंनि आखल आखुखौ मालाबा आच्छा आंजोंनो खांजानानै आंजोंनो बाजानानै आंजोंनो बानायजानानै नों आंखौसो बिदि बुंबाय ओइ आफा बिदि नङाब्रा अमा राजा येस मेडाम अमा राजा नों गावबो आखल गाज्रि आंनि हौवाखौबो गाज्रि खालामबाय आरो ना आयला आंलाय मा खालामखोब्रा नोङो हिनजावफोरजों मालिस खालामजाहोयो हिनजावफोरजों बिखुं खुरजायो बिखुं नाजायो आंनि हौवाखौलाय मानो लांफानांगौ नों नारजि बुदा नोंनि थाखायनो गाज्रि जाबाय लायला जामायला आंनि थाखायसो नारजि बुदाङा गाज्रि जाबाय नारजि बुदाङा गोरलै आरो नार्सारियाव फरायनाय केजि 1 फरायनाय आरो टुइंकल लिटिल स्टार फरायनाय मानसि नामा नारजि बुदाङा आं जेखौ बुंगोन बेखौनो मानिगोन जेबोरा आलु गेसावा ना आलु मोजांजों थाफायो बे आलु मोजाङाबो गेसाव जाफायो मिथिबाय नों फोरोंलायनाङा नों सासे आलु गेसावसो आलु गेसाव महराबो नोंना आलु बायदि आखलाबो आलु बायदि आयला मोजांसो मोजां जेरै आलुआ बयजोंबो थाफायो दुगागा दिन्थियो थिग बिदिनो नोंबो आलुआ हौवासो होमबा आंलाय आलुखौ हिनजावसो सानदोंमोन जाबाय आफा थुदो न'आव थुदो बिदि लामा गेजेराव नांलायबाय थानो समायालै नोंसोर हाफां आंनि बिखुंखौ खुरनानै होयोनो खुरजानि आं बेलाय हाफां बिखुंखौ खुरनानै होलाय मोजांनो नोंनि जंजित आसिया आंनि खामि हारायाव थ्रोब हाबलांनाय बायदि दे ओइ हापां आं हले जोंबाय दै आं नोंखौ बिखुं खुरनोसो लिंहरदोंमोन नोंखौ जोनो थाखाय लिंहराखै बेनो आंना बिखुं खुरनाया मिन्थिबाय नारजि बुदां आंनि हौवानिफ्राय गोजानाव थानोबा था नङाबा दिगदारसो जागोन आच्छा नों बिराद गाज्रि फोथाय खेबस खालामबाय हापां आंखौ बिखुं खुरनो होननानै लिंहरनानै नों आंनि बिखुङाव जोदोंसो आच्छा बारु मानि बायदि आं इलेक्सना खाथिनिफ्राय खाथि सफैनायखाय आङो गाज्रि खामानि मावथ'ला माने हिनजाव मानसिनि मोदोमाव आखाइ होला नङाबा पाप नांगोननो आं मानसिया बिराद सैथो मिथिबाय हापां आरो नों मा होनदों नारजि बुदांखौ आं गाज्रि खालामदों गाज्रि खालामनायनाङालै हौवा मानसिखौ मिथिबाय गाज्रि जानांगौबा हारसिं गाज्रि जाखायो होमबानो नोङो मानो पार्लाराव लांनांगौ बेफोरबायदि जायगायाव मानो लांनांगौ नोङो मा पार्लाराव नों थाङा नामा आं थांनाया बेलेग बे नारजि बुदांखौ मोदोम नाजानो लांनाया बेलेग नोंहा बहा मोदोम नाजायोबानो जाबायना आंनि हौवाखौलाय मानो लांफानांगौ आच्छा बिदिसो होनथारबाय आरोना नोंनि हौवाखौ आङो मोदोम नाजानाय जायगायावल'सो लांदों एबार आं ओरैबायदि जायगायाव लांगोन नों पात्ताखौ मोननाय नङा आरो नारजि बुदांनो आं हिनजाव सानै होफैगोन हिनजाव सानै नों मा सानदों नारजि बुदांनो नोंनिख्रुइ मोजां हिनजाव नागिरनानै होगोनब्रा आं आफा हामालै बिदि बुंनो हामा नारजि बुदांनो हिनजाव होफैयो होनदों नामा होफैलाय माबायदि हिनजाव होफैयो आं थांना थासान्दियाव माबायदि हिनजाव होफैयो नायथारनो आं नायमारगोनथ' नोङो आं नारजि बुदांनो माबायदि हिनजाव होफैयो
नायगोनथ' आरो माबायदि हिनजाव होफैयो नायगोन आंबो मा चेलेन्ज लादों नामा नोंसो चेलेन्ज लादों नामा आंथ' एभ्रि चेलेन्जखौनो आं एक्सेप्ट खालामखायो होमबालाय आं नारजि बुदांनो हिनजाव होफैगोन होफैबानो जाबाय माबायदि होफैयो आखल गैयिफोर खर' एम्फौ गोनांफोर हिनजाव लबिफोर आयला मालानि हिनजाव लबि जाखांबाय औ हिनजाव लबि वाइल' जमायला आंखौ हिनजाव लबि होनबाय ओइ आफा बेफोरबायदि सावलुन बावलुन जानांलाब्रा नों फावगालि बिमाखौ बेफोरबायदि दा बुंब्रा आच्छा गावनि जानो गोनां बिखुनजोखाय बिराद बासायलायथारदों नामा दानिफ्रायनो बिफाखौ बिफा बायदि खालामाखै नों बा बिदि नङाब्रा आफा आं मादै हाफांखौ सनमान होयोब्रा सनमान नोंसो मानो इसिबांदि नांलायलायबाय थायोलै मा हाफाङा मालाय आंखौ सनमान होयो नामा नोंबोथ' मादै हाफांखौ सनमान होआ नोंसोर सानैबो एखेसो आच्छा बहा थांनो नागिरदों बहा थांनो जोंहानि न'आव आच्छा हांग्रिमोनदिया माब्रै दं गावबागाव सोंना लायबानो जाबाय आंहा बेफोरखौ खोन्थानो टाइम गैया अल्ला आंनि फिसाला जानानै इसिबां दुगा अबेसे आंबो दुगाखाना बेनिखायनो आंनिखौ लादों आच्छा बार थाइबानि लारु साननैसो मोजां थाथ'दो नोंसोर बेनि सिगां नारजि बुदांनो आं हिनजाव होफैनांगौ जेरैखि जायाबाबो नङाबा आहा लासिंसिं जाथारगोन हाफांनि नोजोराव सार मोनसे जायगायाव इमारजेन्सि मिटिं लिंहरदों आच्छा बारु थाइबानि लारु गारिया दिहुनहैदो थां अके सार बे हाफांजों रायजानानै मोदोम मालिस खालामजानायाबो सेस हाजुब्बायसो माब्रै मिथियो गावसो मिथिसिगौ आरो जेबो मोनसे सिखाव खामानि मावनो हाया बे हाफांजों मानसियाथ' रागा जोंनानै दङलै बहा दंथाय हाफां बोरो नोंसा आइयालाय बहा थांदों आइया बेग लानानैसो ओंखारलांदों बहाबा हा बेग लानानै ओंखारलांदों औ आफा आइया बिमा बिफानि न'आवसो थांलायबाय नामाब्रा बेलाय र' फन हरनि आं नोंथाङा जाय मानसिनो फन खालामदों बिथाङा नोंनि नाम्बारखौ ब्लक खालामनानै लाबाय गोजोन्थों आइया आंनि नाम्बारखौ दसेनो ब्लक खालामनानै लाबायबो बियो बिराद गाज्रिनो रागा जोंमारबाय आसोला हैद आंहाबो मा नांजानो मोदोम नाजानो थांनांगौ जाखोब्रा मोदोम नाजानानै जेसेबां मोजां मोनदोंमोन बेनि उल्थासो जाबायलै हैद हाफांखौ लायनो थांनांसिगोनलाय जारलासोलै ओइ बादालि आं गोरोन्थियावनो मिस्टेक बुंफ्लांबायलै आंखौ निमाहा होदोब्रा आं जाजाद बुंफ्लांबाय थायोलै एबार नोंनो फोरोंदों आंखौ माबायदि रायलायो नोङो गथ' गोरलै नङा मिथिबाय नोंबायदि हौवाया हिनजावबो मोनखाला आरो आंखौ खुदुमनोबो मोनखाला ओइ बिदि दा बुंब्रा गसाइ मा जाबावगोनलै नोंजों थफि दस्ति मा जाबावगोन माबालै जेने थेने खुदुमनो मोनहां जाबाय बादालिखौ माबा बयनोबो खोन्थाथिङो होननानै उल्था राय जाबायसो आरो खुदुमनो नागिरनायावबो आंनि खुगानिफ्राय हाइजें बाथोन मोनामनाय मोनबायनो बेनिखायनो नोंसानि न'आव खुगा सुनो होननानै थांदोंमोन आरो बेवहायबो नोंसानि फिसाजो जंलारिनो खोन्थानानै लाना दायानो जाबाय साला मासि दावरावब्रा नोंलाय आं नोंनि दुखुखौ नायनानै थानो हालालै दे आंखौनो खुदुमदो दे खावलायखौ फाथिबाय आं खुदुमदो बाबा ओइ मा रावलै बे माथो नोंना दुखुआनो जोबथाराब्रा बेनिखायनो आं खुदुम जानोसैलै नोंखा सोबाय लां नोंखौ दे खुदुमदो सबनो बांद्राय टाइम गैला आंनावबो एफा गाज्रि दिन फैयाखैलै हौवा मानसिखौ खुदुमनो माथो नोंहालाय खुदुमनो मोनैनि दावराव जाबाय थादोंब्रा बिदि दावराव जाजायोलै बेनिखायनो आंनोबो खुदुम जानोसैब्रा खावलायाव सबनो दे खुदुमदो दे खुदुमदो आं दानि एकदमबारे अके साबोनजों जि मोजां सुदों खावलायखौ नाङालै आंनो होमबालाय था बाबा ओइ मा जाबावगोनलै आंनि जिउआ मा जाबावगोन आइ नों गोजौनिफ्राय नुहुरदोंना आयै नों सालानि दुखुआ बेसेबां बारायलांगासिनो बेसेबां बुरजानिफ्राय बुरजा रोजानिफ्राय रोजा जागासिनो नुदोंना नों आयै नों दिनै थानायमोनब्ला आं बेसे गोजोनै थागौमोन बेसे खुसियै थागौमोन दुनियानि मानसिजों आं बासिजानाय नङामोन आयै स्वर्गनि आयै नों आंखौ नायफैदो मोदाय महरैबाबो नोंनि फिसालाया बे बुहुमाव आलाय सिलाय जाबाय आलाय सिलाय नोंसोरथ' बिराद खुसि मोनदों आंनि दुखुआव नङा होमबा